अ ओमफ्राय नोंथां मा खबरमोन? बिदिसो नामा साखा बन मा साखा बनबा बोरै थांलायखो? आदसा दे बिदिबा नोंथां गाबोन रेस्ट लानानै समफोर थांसै नामा? दे खामानिल' जाथोंसैलै। बिदिबाथ' आं दाफोरनो खिथाहरनांसिगोन बिलुरनो फन दोनसां र'। हेल' आदा माथो दाबो फैदिया ओमफ्राय आंनाखौ दहायनो दोनहैगासिनो। बिदिसो आच्छा दे होनबालाय दे हामबाय दे पाउदारखौ लानानै मोजां सिनारियाव बेरायहैनांसिगोन। जीना यहाँ मरना यहाँ कुछ भी कहो मेरा काम है यहाँ ला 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 हे हाबा मोजां फरायनानै फैफिनथारदो आफा थानो हाथारनाय नङा नोंनि अनगा। इसोरा नोंखौ मोजाङै नोंनि फरायनायखौ फोजोबनानै न'आव मोजां सफैफिननो होथारथों आफा। आयं आदा दुब्लियाव थांबायनो आं लोगो हमफैस्लाबनो हायाखिसै। लोगो हमबा हामगौमोन सानदोंलै आं गैया जायाखिसै। आयं नों गाबदोंसो नामा आबा? दागाब्रा आयं नों गाबबाथाय आंबो जा गाबनो ओंखारोलै। बांद्रायबा लिंहरफिनदोलै आयं जा सिरि मोनखायो आदा दुब्लि गैयाबा थानो हाथारालै आयं लिंहरफिनदो। दागाबसै दाखो आयं आं गाबदोंमोन आबोलुरनि थाखाय नाथाय रोंनांगौ रानांगौआबो जोबोद गोनांथार। फरायाबा नों बोरै न'खर संसार दानो जोंनि बर' हारिनि नामखौ बोरै लाखिनो जायनि थाखाय फरायनायाबो दरखारना आयं। न'खर खुंनांगौ संसार जानांगौ नोंखौबोथ' जाहोनांगोन ना आयं। नोंबोथ' फरायाखिसै मावनानै जाग्रा नोंखौबोथ' एसे बेंनांगोन नोंनि फिसा फिसौ गासैखौबो। बेखायनो फरायनानै फैथोंसै फिसाया। दागाबसै आयं दागाबसै आंबो गाबला दे। आयै हाबाब आफा सना माबालाय आयै नों आंखौ गोसोखांबाय थायो नालाय ओंखायनो आं फैफिनबायसो। मा होनखो आफायालाय? माबोरै जाखो आफा सना मानो फैफिनखो? नङालै आयै जंखायदोंसो दिनै साखा बननो ओंखायनो गाबोन सानसे रेस्ट लानानै संफोर थांसै होनदों। फैदो आफा फैदो न'नि ओंखाम मोनजाफिनसिगोन नोङो फैदो। सोर सिख्ला जाखोलै बियो नायनो एफाराब मोजां। न'आव मादै दं नामा? आयु मा एफा नायनो मोजां सिख्लालै बे। माबाफोर सोंदोंगोनलै बियो माथो खोमाखौ बुगा मोनजोबखो आंलाय जेबो खोनायासै। मानसियालाय बेंगा जाखोना बबा जाखोबाल सोंफिननि र'। न'आव मादै दं नामा? मादैया न'आवनो दङ। जारौआ सोरमोनथाय? आदा आङो बे न' खाथिनिनोखा बे मादैमोननि न'खरनैसो बारनायनि उनावनो जोंनि न'खौ मोनो। सापाति जोबदोंमोन नालाय ओंखायनो आं बे मादैमोनाव लांफैथ'दोंमोन। गैया खोमा मादैया। आनैया सिङावनो दङ थां सिङाव हाबहैदो होमबानो लोगो मोनगोन। होमबा थाथ' आदाया। दे जारौ दे। मासि सुन्दरिलै। आयै ओमफ्राय आफाया अफाय थांदों? नोमफाया फुजा खरस लायदोंहाय आफा। गाबोन 10 तारिख सेप्तेम्बर नालाय गणेश फुजा दं बेनिनो खरस एसे लायदों फुजा खरस दालाय फैसिगौ बे। आं बिराद खिनो ओंखारबायलै आयै आं फायखानायाव थांनि दे नों दसे थाथ' र'। जावलियाया थांसि थां थाब थां
फावदुर आदै फैदों? फै आदै फै, खाथियाव जिरायफै। नैबे सफा सेराव जिरायफै। फै। माब्रै दं मादै? ए आदै, जोंहा मोजाङै दंजोबो। गासिबो मोजाङै दंजोबो। ओमफ्राय नोंहा नोमफाया माब्रै दं? एसेबो खबरखौनो लानाय जाथारला खाथिब्लाबो। जोंहाबो न'आव मोजाङै दंजोबो मादै। माबा मादै, जोंहा न'आव सापाति जोबनायखाय आइया नोंस्राव लांफैथों थिननायखाय आं लांफैदों। लां आदै, मैया नोमथाया बुरजा लाबोखादों हाथायनिफ्राय। लां दे, खापसेखौनो लानानै थां। हायोबा बांसिन लानानै थांबाव। औ दे जागोन मादै, आं खापसेखौनो लानानै थांनोसै। बिदिबा आं थांनोसै नामा मादै? आदै सना, दसे थाथ'बाव र'। नै आदै, नोंस्रा गणेश फुजा होयोना होआ गाबोन? औ मादै, होनायालाय होयोमोन आं न'आवहाय हारसिङै। जोंनाव गाबोन फुजा होनो फैदोबाल। आंहा इसेबो होनो रोंथ्राहाय। नोंहासो सनाबाना मोजां होबाय थाथारोनो। नोंस्रा नोमफाया आंनो माब्लाबा खिथायो। गाबोन फै दे आदै दे। आइयाबोथ' फुजाखौनो होखाया, आं हारसिं होलाबायो। जागोन दे, आं गाबोन न'आव होखांनानै बेहाय नोंसिनाव होफैगोन। बिदिबा आं थांनोसै नामा मादै? सापातिखौ लानानै गोबावद्राय जाबाय दा आइया आंखौ रायगोन नङाबा। दे होमबालाय आदै सना, आं सापातिखौ लायनि दे। र' थाथ' नोङो। दासो सान्थि मोनबायलै आयै, फायखानायाव थांना फैनानै। ओमफ्राय सोर फैयामोन आयै जोंनाव? आं नोंखौ एसे बेरें बुदुं रायलायनाय खोनादोंमोनलै। ए जोंनाव फावदुर फैदोंमोनहाय आफा। हा? फावदुर फैदोंमोन आरो जोंनाव। सापाति लांफैथ'दोंमोन, दासो ओंखारलांदों नै। आंहा नोंखौबो थांनाय जायाखिसै होननानैबो खिथानो रोंलाय लाङाखिसै। ओमफ्राय गाबोन गणेश फुजा दं नालाय, नोमायाथ' होनो रोंखाया, ओंखायनो लेंहरदां फावदुरखौ। फावदुरा मालाय संस्कारी, मोजां गासिबो गियानानो दंजोबथारो बेनाव। बिफा होननाय मथेबाथ' बियो बिराद मोजां फुजा होथारोनो। ओंखायनो गाबोन लेंहरदोंहाय आङो आफा। नोंहाबो गाबोन फुङावनो साफा दुगैनानै फुजा होफादोहाय आफा। गोजानाव थाहैनांगौ, जाहाथे मोजाङै थाहैनो हायो। दे हाय आयै, सिन्था खालामनाङालै, नोंनि फिसालाया फुजा होखायोब्रा। खथ्थ' मोजां फुजा होयो। भगबाना आंखौनो बांसिन अनखायगोनलै। आं एफा मानियो भगबानखौ। नाय नोङो आयै, गाबोन दुगैस्रां लोबस्रां फुङाव बेरेफुंजानि बेसेबां मोजां फुजा होगोन आं। आंखौनो सबसे फार्स्ट नुगोन नोङो मन्दिराव। नायनि आफाया, आंबो नायनि आफाखौ माबायदि फुजा होयो। दे होबाथ' बिराद मोजांहाय आफा। गाबोन भाग्य मतन फावदुरबो फैगोन। फुजाजों जाबजों ज' मोखां नायलाय मोजाङै मोजां फुजा होफिनलायनो मोनसिगोन। फावदुर आइ, फुजा होखांबाय? औ होखांबायमोन आफा। ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रिखौबो संखांजोब्बाय। ओंखामखौ गुसु जाजानो गिनानै हटकेसआव सोनानै दोनखाबाय आङो। बेनिफ्राय आफा, बे मादैया गावसोरजों फुजा होफानो लेंहरदोंमोन। आं थांनोसै नामा आफा? ए बेयाव नोंथांमोनहा लेंहरदों? थां आइ, थांदो थां। नोमा सिखारनायनि सिगांनो थांखादो थां। आयु दाखोरा, मा खालामदों? ए माथोलाय आब' फावदुरसो फैदों। आङो सामदांनो ना मानो सानदोंलै आब'। माथो हाग्रा दोंफा-दोंनै फुबानो जागोन बायदिबो मोनदों। ए आदै, सफैबाय माथो नोंलाय? औ सफैबायमोन आं नै मादै। फै सिङाव फै। आं दुलुर नङाथ',
सावगारिसो दुलुरनि नों आंखौ दुलुर सानदों आं मोगथांनि दुलुर नङा सिमांसो नुदों नों जाम्बि आं पाउदारनि लोगो दुलुरसो जावलियाया नों दुलुर नङा जायो खिथाहराबो बेना आयु आयु माबायदि मानसि नोङो खेबसे खिन्थाहरबा मा जायोमोन नों आयु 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 बेबायदि सारप्राइज होयो मानसिया ओमफ्राय मानो थाङाखिसै नोङो साखा बनसिमथ' ओंखायनो थाङाखिसै खोमा ना सरिलै पाउदार गाज्रि दा मोनसै दे आं नोंखौ जोंनाव फैगोनखौ मिथिनानै सारप्राइज होनो होननानै आं नोंखौ फन खालामखायाखै नों आंखौ गाज्रिसो मोनबाय नामाब्रा सरि दे सरि औहाय दे जेबो नंला दे आं खुसिसो मोनदों नोंखौ नुनानै नाथायबा जा गोजोन मोनखाबाय आं जों सानैजों बेरायहैगोन दे दाहाय ओके माय डियार नोंनि हुकुम मथे जाजोबथारगोनलै जय गणेश जय गणेश जय गणेश देवा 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 माता जाति पार्वती पिता महादेवा जय गणेश जय गणेश जय गणेश देवा जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता जाति पार्वती पिता महादेवा माता आं थांनोसै नामा दुलुर रथ'ब्रा दसे थाथ'बाव र' ओमफ्राय ओइ पाउदार दा एकथायाव थांसै दे नों एकथायाव देलायनानै थाबानो जाबाय आं नोंखौ ओरै लानानै थांसै ओमफ्राय जागोन दा दे जागोन आं लामायाव ओंखारनानै थागोन दे नों फैबानो जाबाय नों थाथ' आं आइखौ लायनि दे मादै आं थांसै दे र' आदै सना र' प्रसाद जालांदो आं प्रसाद लायनि नांथ'ला मादै आं ब्रत लाखिदों आयु सना बाना नों ब्रत थादों ब्रत लाखिदों नोङो आयै हाबाब सना दे आदै सना इसोरा नोंनि गोसोनि साननायफोरखौ जाफुंहोथारथों नोङो जेबायदि सना नोंनि सना गोसोखौ नुनानै इसोराखि जाफुंहोआ जागोन दा बि दे जाफुंहोथारथों इसोरा बिनिफ्राय दसे थाबाव जागौमोन ना आदै नांला मादै आं थांफिनसै दे थाथ' बिदिबा दिनै अफाय थाङो जोङो दे नोंनो खिन्थादोब्रा नों खिन्थानाय जायगायाव थांसै आं बिबार बारियाव थांनो बिराद लुबैदोंहाय बिनिफ्राय मोनसे मोजां सिनारियाव थांसै ना मा होनो नोङो जागोनलै जागोन नों जेराव थांनो गोसो जायो बेहायनो लानानै थांगोन आं हेपि ओइ पाउदार एसे गान खननानै खोनासंहोदोलायब्रा आयु दुलुरा आं गान खननो रोङाहाय मा नोंहासो मोजां मोजां खनथारो नोंनो खननानै खोनासंहोदो दे आं खोनासंनोसै फाइनेलि बिबार बारियाव मोनफैमारबाय आं बिबार बारियावनो खनहैनोसै दे गारियाव खनला जाबायना थ' होमबालाय ओंखारनानै थांसै ना ओइ पाउदार दाना खिथादो बेहाय फैनानै माबायदि मोनदों थारैनो रिलु आं बे जायगायाव फैनानै जोबोद गोजोन मोनदों आंखौ बावनाय नङाना दिलु बावालै पाउदार नों आंखौ बेरायनो लाबोनाया दिनैसिमाव खेबथाम जाबाय आं जोबोद खुसिहाय गोजोन्थों दे आच्छा जागोन दे नाथायबा नोंहा गाबोन थांसैलायना
हारसिङै आङो सोरजों बेरायबावनांगौ दाना बोरै मोनदांनांगौ आं नोंखौ आंनि लोगो आंनि जारौ आंनि माइनाव सिन्था खालामनाङालै जामिलाय आं नोंखौ खबर लाहरबाय थागोन ना आरो नोंबो आंखौ खबर लानांगोनलै हा फाउदुर मिथिबायना नङाबा आंबो गाबगोन नों बायदि हेपि मिनिदो दाना नोंबो मिनिदोब्रा इस फाउदुरा आंखौ मा एफा मोजां बिलिरखो हाय आं माब्लाबाबो बावनो हानाय नंला खालि नोंनिल' आंनि जिउनि नों साया सायख्लुम खालि नोंनिल' आंनि गासिबो